No, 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 no. Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। थ' फाइनालि दायो जोङो दिखापुलिनि माबायाव मोनफैयो आरोना, माबायाव बै दै लांग्रा दुगैग्रायाव। सुइस गेटआव हाजिरा मावनो फैदों आं दिनै। गय जानानै मिथिबोलायदों। गया बेयाव दखान नङा गारा मोनजायो फाग्ला। 1+ नङा सेकेन्ड प्लास। दा माला फैलाय नोंलाय सुटिनिफ्राय? हा? बिदि अखायाव मा खामानि मावगोन नायलाय नै अखा सालायबाय। रायजोनि खामानि मावगासिनो जोङो दिखापुलियाव। नायनो हागोन नोंथांमोना। दा बोथोरानो बिदिनो जाबाय नालाय गायनाय फुनाय संसार जानायनि खोथा। दा दै नांगौ जादों आरोना दुब्लियाव दैया रानथाब बान्दोआ अपेनिं माने अपेनिंआलाय जाबाय जोंहा गिदिर गोलाव फैथ'वाखै आरो मोनफैथ'वाखै। दा बिसोरो फिथा हास'फैगोन नामाथाय। दा दैखौलाय जों लांजेनबाय नै बिनिफ्राय लांबाय आरोना दैखौ। बैथिंजाय थाङाखै दैया नालायाव एसे हाग्रा नांथेनानै दङ। नैबेनो बान्दो माने सुइस गेट आरो जोङो गामियारि सुबुंफोरा बान्दो होनना बुङो बांसिनानो। सुइस गेटआथ' दानि गोदान मुगानिसो जाहैबाय नालाय। हा? बान्दो दैखौ थेबथानानै लाखिनायखौ मा होनो? नै बेहाय एकदम होथेना दंमोन। दे एन्थ'नि दानना हो। दैखौ बिराद लासै थांनाय नुदों खिन्थु सिङाव दाहारसो दैया। कारेन्ट बायदि दाहार आरोना। बेखौ हासिनिजोंसो बोनांगोन। बासर दे नों हाबलाय, नों हाबनानै देखाय होमबासो हाबगोन रायजोफ्रा। हा गैयालै रायजोफोर। हा? हा गैया बेखायनो हाबनाय जायो। हाबदो होमबाबो। आयमा गुदुंजों ओंखारबोबाय माथो नोंलाय? आयमा गुदुंजों ओंखारबोबाय माथो नोंलाय? ओइ नै थियाटार नायनाय बायदिसो नायजोबदों माखासेफ्रा। सिनेमा देखायनाय बायदि। हानहरदो। जोरेमा दं? गैयालै। थास' नांथाजोबदोंलै ओरैजाय। थास' गोजा। ओइथिं नांथाजोबनायसो ओमफ्राय बैथिं थियाटार बायदि नायजोबोबा मानसिफ्रा। नायग्रायासो बांसिन। दखानावसो दं खावसे। बेनो जाबाय दा। बिदि साफाबाथ' दुगैजाबावगोनसो दैया। दासो स्पिड थांदों।
मा दै थेदोंमोन नामा नोङो दै थेनाय दै थेनाय दै थेदोंमोन नामा होनदां ओइ सेस सानसेयाव हिनजाव खेबथाम हौवा खेबब्रै जायो उदै नङा उदैया इसे नङा होद खोमाखियावनो गिदिरथार एबार सानजाथिंसो बांसिन थांसिगोन दैया नैबे बिराद बुरजा जाब्रा होथेनानै थाबाय गोखै गोफा जानायल' एफा खामानि मावना फैदों आङो ओंखाम जलदि बेदरजों दाउजों No. Roll konuşma. Bırak şu matı. Nào lại có bạn không? Gung chén đông này không? Thật tốt đấy. Xả lá băng. Oh no! Gue tahu toh, sampai lu gini ya. Saya gelum di bawah nih. Yaudah. Ayo di mana? Asyik dia pun kesini jauh baik. Nailah. Oh no! Leh, kawan sekali. Zaknya bagus cakap. Toleransi anak ni sah, sebenarnya bayi. Marah semua banyak ke. Hampir balik. Hampir pe. Marah kok. Mereka di sini. Marah menakai, marah bab. Campur macam ni. गोलोम फुलायनाय जाबावथोद हिनजाव मानसिफोरबाथाय गोखैनि एकदम गोखैल' जायो माथो ने